Halo guys, berakhirlah godan video. Nih, fुङावनो ओंखारलायबाय खामानिया मुलि सारनाय बारियावहा एसे रबर गायनाय दंमोन ना बेयावनो हाग्रा जाबाय आरोना एसे मुलि सारना होनोसै जोंनि फेमिलिनि खामानिफोरखौ नायदो नै जोंहा बुरैयाबो हेफाजाब लिंहरो लानानै नालांबाय थादो आरोना दुब्लियावबो हाग्रा जाबाय नै माइआ माबायदि जादों जाथिथि जादों एसे जाथिथि नायलांबाय थादो थांगासिनो बारिथिं इन्टारेस्ट जागोन आरोना भिडिअफोरा नोंथांमोना मोजाङै जोबजासिम नायलांदो अब्लानो बरिया जागोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना होगोन आरोना चेनेलखौ नायलांबाय थादो दिनै भिडिअखौ गाइस मान चलो मा होनदों? ओइ मावनोसै खामानि आरो माथो खालामनो संसार जानायनि खोथा दं दैखौ गलायनोसै मोखां खाथियाव लानानै रायलायबाय थानाङालै दावाइ सारदों रबर दंफांआबो नै जोंहा मोजाङानो जाहांदोंसै नै बैफोरबो गासैबो बेबो बैलाय गोजानावबो दङ बैलाय दावाइ सारग्राया जोंहा उइ बरिया जादोंलै रबरा बोरैया जादों बैलायथिंबो बिथिंबो बारा गैया 100 बाय बारनायदों आरो बनाव सारला नाङा सेसलै बेखौनो दा दांलाजोबसिगोन बियो आं मोनसे हाबा जोबलायबाय आरो दामा हाबा ओंखारलायो दिनै नायलांबाय थादो ना दिनैनि भिडिअ ब्लगखौ मेंबाय दावाइ सारना फैबाय आरो दा नायलांबाय थादो ओइ बाजार थांलायनोसै बाजार बागान बाजार बेरायना फैनो र' फिर बाजारानि मोना जानायखाय बागान बाजार ना बागान सुटि जाबा दिनै दरमा होयो बागाना बिराद मानसि जायो आरो ना मोनाबाथाय मानसियानो मानसि जायो बाजार दिनबाथाय बागान बाजार ना मोनायाव जायो आरो बांसिन 4टा 5टासोबा मानसि जायो
थांसै जोब्बाय बजार थांखांबाय थांलायनोसै दायो न'थि बिराद गिदिर जायो दे मोना मोनाबा बागान बाजार ना बागान सुथि जाना बिराद फैयो मानसिफोरा नै लामाफ्राव मोसौफोरा लाइन लाइन नै बागानफोरा इथिं डेन्जारसो गासिमोन दिनैनिबो बोथोरा डेन्जार गरममोन आरोना ओरैबादि गरम डेन्जार नोंथांमोनथिं माबायदि सोरथिं गरम नंगौना नङा जोंनियाव हले बिराद गरममोन आरोना बिराद डेन्जार गरम नै बोथोरा माबायदि जाखो दायो बिराद सान्दुं गोसामोन थांबाय थानोसै न'आव नायलांबाय थादो आरोबाव ओइ थास' बेदरजों नाजों दिनै मोनजालायसिगोन बरियानो गल' गल' स्लुब स्लुब जानो नै थास' बेदरजों नाजों नै नाजों थास' बेदरजों जालायनोसै बरियानो स्लुब स्लुब Ada Budia jakhbat. So video ko jam share na. Kaya para gadan subscribe kalau na share like kalau na komen kalau belum ada muncul. Bye.